आयै, आं नोंखौ गोसोखांदों। आयै, नों मोजाङैनो दङ ना? आरो आफाया दाबो फाफ्लियाव नांगोल बाननानै हाल हुर'नो नामा आयै? आरो नों हासिब गनसि बादि देहाखौ लानानैनो दाबो थैफ्राम थैफ्राम सि दाबावो नामा? नों आंखौ नुब्ला गोमोसिगोन आयै। सोहोरनि इउरिया होनाय ओंखाम ओंख्रि जानानै दा आं मैदेर फिसा बादि गुफुंथारसै। सान्दुं अखाखौ सैजो हाथारला आयै। आं दाबो सम सम गामियाव थांफिननो गोसो जायो। नाथाय आयै, आदैसे हाब्रुआव गासोम गासोम आंखि दा आफा हालेवनाय हायाव माइ गायनो हाबावगोन? जे जे अखायाव अमानो होनो थास' दाननो हाबावगोन? उसुं गोदाननि खाया रोदाखौ जावनो हाबावगोन? एसि जायै जायै आंनि मोदोमा रानस्राव जाबाय आयै। आरो एलार्जिखौलाय माथो बुंबावनो? आंहा दा हां लानोनो जोबोद खस्थ'सै। जाया नंब्लाबो दालदाजों संनाय ओंख्रि जाजाबाय थायो। सालायाबो सोहोरनि सुवादखौ बुजिसै आयै। थेवबो जानाय समाव सम सम नों संनाय अनला खारि सबाइ खारिखौ गोसोखाङो, रायखाङो। बेसे गोबाव जाखो आयै नोंसोरजों आं लोगो मोनज्लायैया? नोंहा गोसोआव दंना आयै? गोसोआव थामालाय माथो राहाबाव आयै? नोंसोर लुबैनाय बादिनो दा नोंसोरनि फिसाफ्रा सोहोरनि साफा साफा दोहोनि सुबुंसै। आदानि न'खौथ' नोंसोर नुफेराखैसै ने आयै? एसेबां लेंसेयावबो नोंसोर बै समावनो फैखायाखिसै सोहोरखौ मोजां मोना होननानै। आदानि न'आ दा थाखो थाखोसै आयै, आरो गाहायनिफ्रायनो सिकिउरिटि। बिसोर बिमा बिफा सिनाया, नोंखौबो आफाखौबो सिनायनो हानाय नङा। बाजैनि रावखौ नोंसोर बुजिनायबो नंखाया। आदाया गोदोनि बादि फेक फेक रायज्लायला, नांगौखौल' बुङो। नोंसोर दुखुसो मोनगोन आयै। नाथाय नोंनि नोंजामादैया बेबादि नङा। सम सम नोंसोरखौ नायनो थांनो आंखौ लेङो। आंसो मानोबा गोसोआ जाया आयै। थारलायै गोसोआव सोहोरनि माया हाबबाय। आरो नोंसौजो नोंसौज्लाया मा बुङो मिथिबाय आयै? जंगल में दादा और दादी माँ कैसे रहते मामी? आंबो गोसोखाङो आयै, नोंनि गनसिबादि देहाजों दोखो खामानि मावनानै मेंलुनानै उन्दुनाय समाव खर'खौ बिलिर बिलिर होनो, आफानि मेंनाय फाफ्लियाव गुरै आखाइजों नानानै होनो। नाथाय जुगानो थिनाखिसै। नोंसोर आंखौ सोहोर मोखां जाबोनो थुलुंगा होनायाव आंबो फैबाय सोहोराव। नाथाय आंबो थांफिननो रोङाखिसै। आद्रा जाबोबाय मोनाबिलि समाव दुगैस्रां लोबस्रां आलारि सावनानै इसोरनि सेराव आर'ज गाबनो सोलोङो। आद्रा थाबोबाय नोंनि आसियाव बुयै बुयै फोरोंनाय सि दानाय रोंसारनो। आद्रा जाबोबाय दैमानि मैगङाव नाथुर हाखांनो। आद्रा थाबोबाय समाजनि नेमखान्थि रोंसारनो। आयै, दुखु दाखालाम, नोंसोरल' मोजाङै था। नोंसोर जोंखौ दाबाव, जोंनि थाखाय आर'जल' गाब आयै। सानसे जों नोंसोरनि सेराव जाहाथे सौहैयो।